Haino hai lam sokfiro narok jotono no o channel tini haino hai khoroksa borok ano sunghomani akokni uttor no tui ang tini phaijak প্রশ্ন অংকা সোংজাংমানি দুঃখ বরনি ভাই দুঃখনি কারণ সাবো ফাইদিকে जों वानसुक नायलेनो दुःखनि कारण तामंना ताबुकनि बरक सालब्रुमब्रुमनो दुःख नांलायजाक गोबांमा कारनो गोबांमानि बागै बररक बोखा थंथगियां लायजाक थुइ मुक्तरि थांया माइजावि तोत्रा लाया कक सावै आराम नांया मोनैना मुजुंया खाव दंथं मागरै खाकसां मामाया मगै दंजाक बर'नि ओंआवबो तामुनि कारन जों बर' रक होनलायो बआनो अमहाय सामानि बागैसे आं आबहायके दुख नांगै अबहायके दुख मानु तै जों प्राय न लास्टि इखेयावबो न सालायो जे जोंनि कपाल न हामिया जों कपाल न दुस्रलायो जों बरक न दुस्रलायो हाके सय सय दे बरक एबा जोंनि कपाल हामिया एहि तामनि हिनके चीनी बेबाक चीनी लगियो जे जायां मानि आबो चीनी साक साकनि जायानि गुनैनो जों दुख मानो जों एग्जाम्पल नायनायनो चीनी बखरक सामानि आबो चीनी गोबां मा हामिया वानसुक मानि हामिया चीनी बखरक चलि मानि नेगेटिविटी वानसुक मानि आबोनि बिसिंतै बखरक सामानिंगो तै जों चीनी बहक सामानि आबो चीनी चामुं उलुट बुलुट चामानि गुनै तै जों वालायलाय मानि गोथालाय माया नगनि बरक एबा बाया ब्रकबाय तांगै हिंके चीनी साक साकनि गुचुगै थांमानि बागै एबाखे जों साताय गरै कक रंनो लायै कक साजाक रिमानि बागै जों दुख मानो आमुनि बागै तै अबहायके नते गोबां मा एग्जाम्पल दङ जे चीनी साक साक जों जायाखलाय मागुनै जों दुख मानो हाके जों बयनो मां दुस्रलायो जों साक साक न जों वानसुगै माया चीनी साक साकनि गुनैसे जों दुख मानो हनै हाके नों बयनो दुस्रखांके जों आ जों जाल जे जों दुख मानमानि आ दुखनि सल्युशन आ जों जालनि ककनानि लामा जों रतुगै मानगला जेफ्रु नों साक साक न गसिनाय मोननाय जे आनि साकनि बागै न आं अतेक्त न मानखा आं न अतेक्त मानमानि दुखनि कारण हनै आफ्रु न नों साक साक जेफ्रु गसिनाय मोननाय आफ्रु न नों निनि आ जों जालनि दुखनि ककनानि लामा बनो रतुगै माननाय हाके अबनो जों बरक जतन सालो जों साक साक न जरारना नांगौ जों माया बानो 5 मिनिट फानो जों साक साक न जरारिवै साक न नासिगै साक न एनालाइसिस खायनायना नांगौ सिनि साक साक न निजे बायदंना नांगौ वानसुगै नायना नांगौ बो जागा आनि जाया आनि खायमानि दामंखा हाकिसे जों सावै माननाय बुजिवै माननाय आफ्रुसे जों लामा माननाय जों जालनि ककनानि हाके जतन वानसुक नायबाय जादि अकक न नरक बाहाय ओंजागिया हाके आनो कमेन्ट खाय साहनानि तापकबाय जादि ताई जतन न हामबाय आनि लाई थांनाय गोबां मा भिडिअ रगो नरक लाइक ताई नायमानि बागै नरकनो बेलायखिनो हामबाय आनि लगियो तंमानि बागै अबाहायखिनो नरक बुसकांगो तेउ नरकनि नांजागै तंमानि टपिक तंखांके आनो कमेन्ट खाय साहरनानि तापकबाय जादि नरकनि साहरमानि भिडिअ जे रिक्वेस्ट खायमानि आबनो आं नरकनि बागै भिडिअ सनामै नंनो रहरनाय आनि चाइतंग मुंतंनाय नरकनो फुनुकनानि नरक जे सानमानि आ टपिक न नरकनो क्लियर खायनानि बागै हाके हामबाया फरै नरकनो हायनो हाय मालायफिरानो आसोगनो